ट्रेभेलिं काम मबिलाइजेसन 1984 जेला आं प्रेसिडेन्टमोन सिलाबालिगाव आं डिस्ट्रिक्ट कनफारेन्सआव चिफ गेस्ट जाना फैदों आदसा बिसोर बे बनेन ब्रह्म ना मा होननाय लखिमपुर डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टमोन बियो आदसा दा रिटायार जाबायनो दा बेजों आं राबो रायज्लायनो मोनाखै बिनि उनावथ' उपेनजों आंजों सावरायबाय बे समाव एसे लोमजाबाय थानाय जाबाय बियो लोमजाबाय थानानै उनाव जोङो सिलिगुरियाव नायहैबाय केलकाता सिलिगुरियाव डाक्टरा बुंखुमाबाय जे आसल बेरामासो जादों खिथारनाङा बे समावथ' खिथानाय नेम गैयामोन केन्सारखौ दाना दा मेडिसिन होबानो मिथिखायो बेमारियाबो केम'थेरापि बायदिसिना होबानो 6 मासनि बारा थांनाय नंला होनबाय बेखौ गारलाबाथानो खिथाखोमादों डाक्टरा गारलाबाथा आंनो खिथाबाय आरो ओमफ्राय साननैसो खालामनानै जों भेलराव लांबाय भेलराव लांनानै उनाव बेहायनो आंखौ लेंहरबाय 1989 नि 16 जुलाइ आं मास मोनसे थाहैदों गारलाबाथा थाहैदों बेखौ बेमारखौ नायनो बे समाव राजिब गान्धीया प्राइम मिनिस्टारमोन बिनि समावनो जों आन्दलन खालामदों फार्स्ट राजिब गान्धीया सासे एमिसारि राजदूत फाथायहरबाय आर के थाबन होननाय राजेन्द्र कुमार थाबन बे रायज्लायनाय बे बिसोर फैगोन रायज्लायनायखौ मिथिनानैनो आंखौ लेंहरबाय आं बे समाव सिलिगुरियाव थाखोमायोमोन आन्दलनाव बेनिफ्राय आन्दलन खालामोमोन बेंगल केलकाता सिलिगुरि जों बिदि थाखोमायोमोन इमिडियेट लेंहरबाय आं ट्रेनजों थांनानै जयन मानो लेंहरदों अमुक थारिखै 16 तारिखै राजिब गान्धीनि एमिसारि फैगोन दुत ओमफ्राय हर गेजेरनि 1टा बाजायाव सफैबाय मोनसे 3 स्टार हटेलाव जों सावरायनोसै बे सावरायनायाव आं सानसुमा खुंगुर जों बे आं BPCनि चेयारमेन बे कनभेनार उपेन ब्रह्म प्रेसिडेन्ट बे समाव देहाया बारा गाज्रि जायाखै आरो खानाया गुजोब्बाय आरो रायलाय प्राय आधा घन्टासो रायलायनानै ओमफ्राय नाथाय अट'नमास डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिलखौ लादो मा होननांबाय जों क'क्राझार उदालगुरिखौल' ला होनना बुंबाय जों बेखौ लानो हाया जुदि इयेस बुंब्ला जों दानो बे मोनानि फ्लाइटजों दिल्लीयाव लांनानै गाबोननो एकर्ड खालामगोन राजेन्द्र कुमार धाबना आर के धाबना बिनि राइटमेनमोन उनाव रायजो सभानि MP बानायबावदों बेखौ राजिब गान्धीया ओमफ्राय मानो हाया जोंनि आन्दलनाथ' इसां देराखै बे समाव कामरुप नलबारियाव आन्दलनानो गैया PTC होबथागासिनो दं ओमफ्राय आं बेखौ खालामबाथ' जों अभारब्रिज बानायनांगोन क'क्राझार उदालगुरि नलबारि बरपेटा कामरुप बारनांगोन होमबा नोंसिनि आन्दलनानो गैया जों लानो हाया जोंनो फुरा नांगोन कन्टिगिउटि एरिया आप टु माने लखिमपुरसिम होमबालाय मा खालामनो जों लानो हाया नोंसोर आन्दलन गैयाबा सासे MP MLA बो गैया ओमफ्राय बिदिनाव जों मा खालाम आन्दलन खालाम नोंथाङा बुंबायब्ला जों अख्राङाव सिगुन बिरसिगोन होनना बुंबाय आं इंराजिनि देन भालचार्स विल बि फ्लाइं इन द स्काई बिदि होनना बुंबाय आं भालचार्स सिगुन बिरहोनाय जासिगोन होनना बुंबाय आं खालाम होनना बुंबाय बिदिनो साहा थाहा लोंनानै जोङो गावबागाव फैबाय बेखौ बिदाय हरबाय बेनिफ्राय मा खालामखो जोङो नलबेरा बरपेटायाव बे VF भलन्टियार्स फर्स दंमोन ना जोंहा भलन्टियार्स फर्स दावहानांग्रा गावसोमजोबनानै नलबारि बरपेटायाव होख्लायलायलायनानैबाबो क्लियार खालामनानै आन्दलननि सापर्ट खालामहोबाय जों बेखौ लिड लादोंमोन प्रेमसिं ब्रह्म गारलाबाथा बसुमतारी सिलागां बसुमतारी जोंनि माबानि उदालगुरि हरिसिङानि बालिराम बर' साफा बेनिफ्राय बिनि उनाव मा खालामखो आं उपेनखौ एडभाइस होबाय बे समाव सुभाष गिसिङाबो दार्जिलिं देखा आन्दलन खालामगासिनो दं गुरखालेण्ड
बिसोर 42 घन्टा 42 दिन 42 डेज आन्दलन खालामबायना दानलाय सुलाय जाबाय बिसोरनाबो खुख्रिजों गभर्नमेन्टआ लेंहरनो गोनां जाबाय ओमफ्राय आं सानखांबाय उपेनखौ बुंबाय जे बेबायदि बिसोर 42 दिन खालामदों जों 1000 घन्टा होबा मा जागोन होनना बुंबाय आं दे बिदि मोजां प्रप'जेल उपेना एक्सेप्ट खालामबाय शिलंआव जोंहा एग्जिकिउटिभ जादों जोंनिया बे समनि एग्जिकिउटिभ मिटिंब्ला थाखोमा जायो पुलिसफ्रा नागिरो 1000 आवार आसाम बन्द डिक्लेयार होबाय जों बे थारिखखौ बावबाय आं बे 89नि एसे जोबहां जागोन 80 सानब्रैयानो थाङाखिसै ओरैबायदि होरलां होथां जाजोब्बाय गभर्नमेन्टआ हारसाफ्रा दानलाय सुलाय खालामबायना जोंजों ओमफ्राय मा जाखो गहपुराव 90,000 मानसिया न' बां सावजानानै हारसाफोरजों अरुणाचलाव थायो बर'फ्रा जायनि सायाव दा माबाखौ गहपुरसिम लाथारनांगौ सिमाया 1000 घन्टा खालामनायनि उनाव गभर्नमेन्टआ गिनानै लेंहरबाय जों